फेमास जागोन फेमास नै जोंहा भाजा बेल सादों परिखा पास जानायनि पार्टि जानो थांगासिनो आरोना थांनो थांदों आरोना जोङो बाय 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 माने बाजैनि फिसाजोआ मेट्रिक पास जादों आरोना ओमफ्राय फिसा पार्टि जानो नागिरदों ओमफ्राय बेयावनो खामानि मावनो लिंहरदों नालाय ओमफ्राय बेयावनो थांनो फैदों आरोना जों लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनजोंबो सेयार खालामसै आरोना माबायदि पार्टि नायलांदो खारबो मा थाबायनाया नोंदि थाबायो नामा थाबायनाय नोंदि थाबाय मोजां थाबाय नै लोगोफोर सफैबाय जों बाजैमोननि न'आव मोनफैबाय युहु मोनाखैना दाबो मोनाखै राङालावसो राङालावसो नै लोगोफोर पार्टि राङालाव हागासिनो आरोना अमा भाजा अमा बेदर स्प्राइटखौ लोङो नामा सोरबा बेदरानो दाबो मोनफैयाखै फुरा रेडि खालामखाना दोनसै लोगोफोर गासैखौबो मैगं थाइगं रेडि खालामखाजोब्बाय आरोना मस्ला मस्लि देखाजोब्बाय अमा बेदरा जाथ'वाखैनो अमा बेदरखौ नै दासो गोदाबाय दङ आरोना ओमफ्राय नै सानैसो मानसिफोरा खामानि मावग्राफोरा सफैग्रोबाय ओमफ्राय बाखिफोरा फैथ'वाखै दायो नै बेदरखौ गोदागासिनोसो दङ ओमफ्राय गोदाखांबाथाय एवनोसै आरोना गासैबो रेडि जाखाजोब्बाय स' लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो नै लोगोफोर नै जोंहा बाजैनि फिसाजोआ बेनो आरोना लोगोफोर मेट्रिकआव पास जानाया ओमफ्राय बारा नङाब्लाबो फार्स्ट डिभिजनाव पास जादों नालाय जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिदिनो नेक्स्ट मोजाङै मोजां खालामलांबाय थाथों रिजाल्टखौहाय खेबसे खिथिनोसै आरोना मोखांखौ नायदो आरोलै नै बिथां नै बाजैनि फिसाजो माबायदि मोनदों गोसोखौ माबायदि मोनदों गोसोखौ फार्स्ट डिभिजनाव पास जानानै आरो एबार कलेज लाइफ मोनसिगोन मोजां फरायदो आरोना कलेजाव गोसोफोरा बेलेग जासिगोन कलेजनि इन्टारेस्टआनो कलेज लाइफनि इन्टारेस्टआनो बेलेग आरोना स्कुलनिया बेलेग जायो कलेजनिया बेलेग जायो दायो नोङो आंबो फार्स्टआव गोदाव सोरावसो मोनदोंमोन माने रावबो लोगो गैया आलादा मालाय गावबा गाव थायोना ओमफ्राय उनाव थेवबो आंहा बारा इन्टारेस्ट नाङामोन आं कलेजाव सायाबो दाबो दुंगा सागानसोदोंमोन लोंनागोनलै र' नुदो रायजोफोर नुदो जोंहा संग्राखौ देलाय मा खालामगोन बेयाव नै लोगोफोर बेदरखौ रुग्रोदो आरोना रुखांनानैसो एवगोन आरो मस्ला मस्लि देबावबाय आरो राङालावखौबो हाबावबाय आरोना
दिनैनिया माबा बोरैबादि दाखालिनिया बिदि जुदि लेट जानायबा मोनगौमोनद्राय ओइ लाफाना दे अमा मालाय हाय होलायदो होफानाङा मोजां नुयोब्रा एसे होमबासो मोजां नुयो होनलाय फेमास जागोन नै जोंहा भाजायो बेल सादो मोनसे बे दाब्लाब्ला गुवारखौ मोनबावनांगौमोन एरग्राखौ मोजां एरनो मोजां जागौमोन नै लोगोफोर राङालावजों अमा बेदर एवगासिनो आरोना एवग्राफोरा जानोसै दिनै पार्टिखौ हाबनो जायो जानो बिमा नै लोगोफोर अमा बिदै आरोना एक्सट्रा एवदो बेखौहाय न' सिङाव लारुमा बिनुसि लाबलि बियारसो लोंगौमोन बियारानो मोनफैला सम बियारनाव सोरखौ बिहरदो सोरनाव बिहरदो माथो जोंसारा मालाय फैयानो भिडिअ नुजोबसै जाखांनायनि उनाव नुनाय एख' नङाना खर'आव सामस लोगोफोर जोङो माने अमा बिदैखौ साखिनायनो नागिरदों आरोना मोनबाय नालाय जों सानैजों रानिनि सानैया न' सिङाव साखिग्रोनो नागिरदों रावबो गैयियावनो सिरि लोगोफोर जाखांबायानो नै लोगोफोर राङालावबो मोनबाय आरोना लोगोफोर नैहाय जोब्बाय ओमफ्राय मानसिफोराबो फैजोब्बाय ओमफ्राय रानगासिनो संनानै दै लाफैनाय दै लानांगौ दाउ वा माबानि नामा इयो माइब्रानि स' आं एकदम माबा रोसो खान्थालनि रखम नुदों जायखिजाया